खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 2 नभेम्बर थांनाय 30 अक्ट'बराव रायजोआव मोनबा बियाबाव जानाय उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया दिनै फोसावजागोन मोनबा बियाब थौरा मरियनि भबानिपुर तामुलपुर आरो गसाइगाव बिधानसभा बियाबाव सोरनि देरहासारनाय जागोन बेनि फिथाइखौ दिनै मोननो हागोन गसाइगाव बियाबा सिगां BPF नि आखायाव दंमोन फिन BPF दोलोआ गसाइगाव बियाबखौ गावनि आखायाव लाफिननो हायो ना हाया बेखौ दिनै मोननो हागोन गुबुन फारसेथिं तामुलपुर बियाबा UPPL दोलोनि आखायाव दंमोन दा UPPL दोलोआ तामुलपुर बियाबखौ गावनि आखायाव लाफिननो हायो ना हाया बेखौबो दिनै मिथिनो मोनगोन थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय 4 MLA देरहासारनो हादोंमोन आरो UPPL दोलोनिफ्राय 6 MLA देरहासारनो हादोंमोन नाथाय दुखुनांथाव UPPL आरो BPF दोलोनिफ्राय सासे MLA फोरा रुंसारि जानो गोनां जादोंमोन बेनि थाखायनो गसाइगाव बियाब आरो तामुलपुर बियाबाव बिधानसभा बिसायख'थिया फिन खुंफिनजादों बाक्सा सालबारि बारापेटायाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' मुर्दाबाद स्लगानजों गोमसार होदों 4 बोसोर आद्रा जानानै थानाय दालांखौ आबुङै लुफुंनांगौनि दाबिजों मोनसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बारापेटा मिलन बाजारनिफ्राय बरपेटा रड फोनांजाबग्रा दालाङा थांनाय 4-5 बोसोरनिफ्रायनो आद्रा जानानै दङ रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थिकादारनि गोसो गैयै आखुनि थाखायनो बोसोर दालांनि आंखाल जानायजों ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला उल्था खुन्दा दैसानि सायाव थानाय सिगांनि दंफांनि दालांखौ सिफायनानै बे जायगायावनो गंसे पाक्कानि दालांनि खामानिया जागायदोंमोन नाथाय क'क्राझारनि थागिबि थिकादार मनरन्जन ब्रह्मनि गोसो गैयै आखुनि थाखायनो थांनाय 4-5 बोसोरनिफ्रायनो दालाङा आबुं जायाखै होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा जायनि थाखाय अखा बोथोर सफैबानो जायगानि सुबुंफ्रा गोबां खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जायो मानोना बे लामाजोंनो गोबां फरायसा फरायसुलिफोर सोरखारि मावथिनि सोद्रोमाफोर फालांगिरिफोर आबादारिफोर आरो बेरामिफोरनि थांलाय फैलाया जायो होननानैबो फोरमायथिबावो बेनि थाखायनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै थिकादार मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे BTC सोरखार आरो आसाम सोरखारनि हेंथायै स्लगान होनानै गोमसार होयो गसाइगावआव EX-NDFB नि सासे सोद्रोमाखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि वार्ड नं 4 नि आरजपारानि EX-NDFB मुलुग ब्रह्म अदेबानि बि मोगथां बिथांखौ माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा मोनानि समाव गाग्लोबदों बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै बि मोगथां आरो माखासे सोद्रोमाफ्रा खौरांगिरि मेल खुंनानै बिबुंथि होदों दि मोनानि 8:30 रिंगासोआव सानैसो सुबुंफ्रा बि मोगथांनि न'आव फैनानै बि मोगथांखौ बाहेरायाव मोजाङैनो लेंनानै थांदोंमोन बेयावनो न'नि 400 मिटाराव नेखानानै थानाय सुबुंफोरनि मादाव सासेया बि मोगथांनि गोदोनाखौ मस्रायफैदों जायनाखि बि मोगथांनि बिसिया फिसाय थांनायखौ नाहरगासिनो दंखायोमोन बेयाव फिसायखौ बेबायदि खालामनायखौ नुनायाव आरो रायजो राजाफोरनि मददाव बि मोगथाङा रैखा मोननो हादों आरो दुथांफोरा खोमसिनि खाबु लानानै खारग'लांनो हादों होननानै फोरमायथियो जायनाखि न'निफ्राय लेंलांनानै दुथांफोरा बेबायदि खालामहैदों बेनिखायनो बे जाथायखौ बुथारनो नाजानायनि सोलो खालामदोंमोन होननानै सन्देह खालामनो हायो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा आरो गाग्लोबग्रा 6 मादाव सासेखौ सिनायनो हादों मुङा गसाइगाव वार्ड नं 4 नि प्रान्जल ब्रह्म होननानैबो फोरमायथिबावो गाग्लोबग्रा प्रान्जल ब्रह्मनि गेजेरजोंनो माखासे गाग्लोबग्राफोरखौ हमनो थाखाय पुलिस प्रशासनखौबो खावलायो आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीखौबो मदद होनो थाखाय खावलायो जायनाखि बिथांमोना गोजोननि थाखाय बिटिआर गोरोबथा खालामबाय बेनिखायनो गोजोनखौ हास्थायो होननानै फोरमायथियो लोगोसे बारग' NDFB-फोरखौ थांखिनानै बेबायदि गाग्लोबबाय थायोब्ला हारिनि थाखाय सोमावसारनाय बारग' NDFB-फोरनि मान सन्माना थानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो जाहाथे उननि समाव बेबायदि जानो मोनबावा बेनि थाखाय FIR होनायनि सायाव दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखायबो खावलायो बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर ओनसोलाव गोजोना फैबाय आरो सोलायनाया फैबाय होननानै प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना बुंबोबाय थानायनि उनावबो मानो खनले गोजोन गैयै थासारिया जाबाय थानो मोनखो होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा मुवा बेसादनि बेसेना बांनायनिफ्राय बांदों भारतनि गासैबो रायजोआवनो पेट्रलनि बेसेना 100 रांसिम सौहैजोब्बाय माखासे रायजोआव 100नि बांसिन जाबाय
आरो जाग्रा थाव अदेबानि थाव गोथांनि बेसेना 200 रांसिम सौहैबाय, जायनि थाखाय आंखाल नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि समावनो देबासिस दे मुंनि सासे सुबुङा थाव गोथां खावनायनि दायाव हमजाबाय। आसाम हजाइनि समरबस्ती ओनसोलनि देबासिस दे मुंनि सुबुङा हजाइनि लालमाथि ओनसोलनि गंसे गलानिफ्राय 16 लिटार थाव गोथां खावदों, जायनि थाखाय हजाइ पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों देबासिस देआ। हजाइ पुलिसा देबासिस देनि न'आव सिग्रोमनायाव खावनाय थाव गोथांजों लोगोसे मन्दिरनिफ्राय खावनाय LPG गेस सिलिन्डारबो हमनो हादों। पुलिसफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे खावनाय जाथायाव देबासिस देजों लोगोसे सानै दंबावोमोन, जाय दा खारखुमानानै दङ। मख'नो गोनांदि कमार्शियेल LPG गेस सिलिन्डारनि बेसेना मैयानिफ्राय 266 रां बांबावबाय। 19 केजिनि कमार्शियेल LPG गेस सिलिन्डारनि बेसेना 266 रां बांनानै दिल्लीयाव 2000 रां जाहैबाय, मुम्बाइआव 1950 रां जाहैबाय, कलकातायाव 2073.50 रां जाहैबाय, चेन्नाइआव 2133 रां जाहैबाय। बिजनी जिल्ला BPFनि मावखुलियाव BPF दोलोनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलखौ MCLA प्रभात बसुमतारी आरो EM धनन्जय बसुमतारीनि बिबुंथि होनायनि हेंथायैनो खुंनाय जादों। मख'नो गोनांदि सुबाइजार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारी, जाय BPF दोलोनिफ्राय थांनाय 17 अक्ट'बरावसो BJP दोलोआव हाबफैदोंमोन, बिथाङा बुंथिदोंमोन दि बिजनीआव BPFनि दैदेनगिरिफोरनि आंखाल जाबाय, बेनिखायनो BPFआ जोबस्रांनायनि लामायाव। बेनि अनगायैबो थांनाय 17-18 बोसोराव BPF दोलोआव गावजों अदेबानि प्रभात बसुमतारीजों जयै मावफानाय जेसेबां BPFनि दैदेनगिरिफोर दंमोन, बिथांमोनखौ BJP दोलोआव सोहैजोबगोन होननानैबो बिबुंथि होदोंमोन बिथाङा। बेनि सायावनो बिजनी जिल्ला लाइमोन BPFनि आफादगिरि सुभाष चन्द्र बर' बिथांजों लोगोसे BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा फिननायखौ होदों दि बिजनीआव दासिमबो BPF दोलोआ गोख्रोङैनो दङ आरो दैदेनगिरिनिबो जेबो आंखाल जायाखै, जायनि थाखाय बे खौरांगिरि मेल खुंनायाव पेरेन्ट बडिनि गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर, लोगोसे इयुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, माइनरिटिस सेल, वमेन कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो माखासे गोबां बिबानाव थानाय दैदेनगिरि आरो मावथिफोरानो बाहागो लाफैदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा, आरो जयैनो गोरोबलायनानै खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदि बिजनीआव प्रभात बसुमतारीया दैदेनगिरि थानाय समाव दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरनि गेजेराव गोरोबलायै जानानै दंमोन, नाथाय दा प्रभात बसुमतारीया BJP दोलोआव थांनायनि उनाव बिजनीआव BPFनि थासारिया मोजाङाव फैफिनबाय। लोगोसे प्रभात बसुमतारीया गागि दैदेनगिरिफोरखौ मान होआमोन आरो BPFनि मावथिफोरखौ गोनांथि होआमोन, गावनि गोसो बायदियैसो खामानिखौ मावोमोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदि प्रभात बसुमतारीया BPFनिफ्राय MCLA देरहाखांनायनि उनाव UPPL, BJP आरो BPF बबे मोनसे दोलोआव थागोन बेखौ थि खालामनो हायाखैमोन, जायनि थाखाय थांनाय 27 मार्च 2021 मायथाइयाव चापागुरियाव थानाय हिमालय हटेलाव हरनि 12:30 रिंगायाव UPPLनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै UPPL दोलोआव हाबदोंमोन आरो बे समाव प्रभात बसुमतारीया प्रमद बर'निफ्राय 50 लाख रां लानानै थांदोंमोन। बेनिखायनो प्रभात बसुमतारीया BPFनिफ्राय नङा, UPPL दोलोनिफ्रायसो BJP दोलोआव हाबहैदों होननानैबो फोरमायथिबाव बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो प्रभात बसुमतारीया बुंथिबावदोंमोन दि गोबां BPFनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गावजों लोगोसे BJP दोलोआव हाबहैबाय होननानै। बेनि सायाव बिथांमोनहा फिननायखौ होयोदि प्रभात बसुमतारीनिफ्राय जायफोर रां मोनफिननो गोनां दङ, बिथांमोनहासो रां मोनफिनगोननि आसायाव BJP दोलोआव बिथांजों लोगोसे हाबहैफादों होननानै। प्रभात बसुमतारीनि अनगायैबो धनन्जय बसुमतारीया बुंथिदोंमोन दि BPFआव थानाय समाव आंनि थांखिया BPF दोलोखौ फोजोबस्रांनायमोन होननानै। बिथांनि बे बिबुंथिखौ सोंखारिदों BPFनि मावथिफोर आरो दैदेनगिरिफ्रा, आरो बुंथिदोंदि जाय फोथाय खेबस' बिथाङा BPFखौल' नङा, सानसे जाय दोलोजों थादों बे दोलोखौबो फोथाय खेबस' खालामगोन होननानै। बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेन बांनायनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। हाथाय बाजारफोराव मुवा बेसादनि बेसेनखौ सोंदावनो हायै बायदि जादों। बे समावबो गोलाव समनिफ्रायनो सोरखारनिफ्राय मोननाय माइरंआ प्लास्टिक लागायदेरनाय जानायाव आरोबाव सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो नाख्रेबनायखौ नुनो मोन्दों। रायजोआव कन्ट्रल गलानिफ्राय लाबोनाय माइरंआ प्लास्टिकनि जानायखौ गोबां खेब रायजो राजाफोरा सोरखारनि सायाव अजद होबोदों, नाथाय दासिमबो जेबो सोलायनायखौ नुनो मोनाखै। फिन बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय उत्तर बरतारिनि प्रमद कलिताया कन्ट्रल गलानिफ्राय लाबोनाय माइरंआ प्लास्टिकनि माइरं ओंखारदों।
बिथाङा फोरमायथिदों दि खोला बिजनी समबाय समितिनि सिङाव थानाय बरथारि गामिनि रबेन तालुकदारनि कन्ट्रेलनि गलानिफ्राय माइरंखौ लाबोनाय जादोंमोन। माइरंखौ न'आव लाबोनायनि उनावसो माइरंखौ नायनायाव हमनो हादों दि माइरंआव जाजायै गुबुन रोखोमनि माइरं दंफादेरो, जाय गुन्द्राबो जाया आरो दैयाव सोमोब्ला लिमोनद्रा जायो होननानै फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायनि गेजेरजों कन्ट्रेलनि माइरं जाख्ल'नाय जाथायनि सायाव सांग्रांथि फोसावदोंमोन। नाथाय गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सांग्रांथि फोसावनानै होनायनि उनावबो बाक्सा जिल्लायाव गले गले कन्ट्रेलनि माइरंआ प्लास्टिकनि माइरं नुजाथिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि 79थि जोनोम सानखौ मैया बिथांनि जोनोम जायगा बाक्सा जिल्लानि कक्लाबारिनि चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव फालिनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि नखरनो 5 लाख रां होनो थाखाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। प्रमद बर' बिथाङाबो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि मुङाव माखासे समनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि गासैबो माहारियारि आफाद आरो बिटिसि सोरखारा जयैनो सावरायनानै जि लाइब्रेरि एबा गुबुन गुबुन लुफुंनो थाखाय थि जादोंमोन, बेखौ लुफुंनो थाखाय थाबैनो खामानि मावगोन होननानैबो फोरमायथियो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।